Hello guys, Hindustan दैमालु YouTube channel-आव गासिखौबो बरायनानै लानाय जाबाय। दा गारि सिङाव दङ नालाय एसे भिडिअ मावगोन। आरो फुंनि सम गासिखौबो गुड मर्निं होननानै बुंनायबो जाबाय। दा जोङो क'क्राझार फारसे थांबाय दङ। क'क्राझार सेक्रेटारिनि लांगोनायाव दिनै UPPL जे सरकार दाबाय, बे सरकार दानाया नैथि बोसोराव गोग्लैबाय, नैथि बोसोर जालांबाय। बेनि थाखाय दिनै बै सेक्रेटारि अफिस, BTC सेक्रेटारि अफिस बे लांगोनायाव मोनसे गिदिर प्रग्राम लानाय जादों। बे प्रग्रामाव जोंनि गासैबो UPPLनि दैदेनगिरि आरो मावथि लोगो बिथांमोना, आरोबाव जोंनिनो EM सार, CM सार, गासैबो MCLA बा UPPLआव थानाय बिबानगिरि गासैबो बिथांमोना दिनै बेहाय ज' जानानै बे प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामगोन। बेनि थाखायनो जोंबो बै प्रग्रामसिम थांबाय दङ। दा जोङो बेहाय जों नैखिनि दङ आरो जोंहा बासावबो थांबावबाय, आरो गुबुन गारि फिसाबो दङ, बेफोरावबो थांबाय। दा आंजों दोङो दान्दिसे फंनैसो बुंनो थाखाय आं बिथांखौ बुंगोन। आंजों दोङो जोंनिनो मुसुलपुर समस्तिनि 24 नं मुसुलपुर समस्तिनि प्रेसिडेन्ट, UPPLनि प्रेसिडेन्ट ब्लकनि बिथांखौ बै 2 बोसोराव जोंनि UPPL सरकारनिफ्राय बेसेबां डेभेलप खालामनो हायाखै फंनै बुंनो थाखाय आं खावलायबाय। मा डेभेलप जाखो जोंना? फुंबिलिनि गोजोननाय बयनिसिमबो बावहरबाय। नैबे जोंनि हिन्दुस्तान दैमालु नैबे चेनेलनि दारै नैबे दिनै जे 2 बोसोरारि बे UPPL सरकारनि दिनै 2 बोसोरा कमप्लिट जाना थांगोन। आरो बेवहाय जोंहा बिराद गरजियासलि बेवहाय प्रग्राम खालामदों क'क्राझार सेक्रेटारियेट लांगोनायाव। आरो बेयाव हाजार मानसिया बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन, बेवहाय थांगासिनो दङ। आरो दिनै जोङो 2 बोसोरारि जोंनि सरकारा जाफुंसारलांगोन, बेनिबो जों गोबां जा रंजानाय, गोबां माने मोनायावबो कालचार नाइटबो जागोन, आरो बेवहायबो जोङो पार्टिसिपेट खालामगोन। आरो दिनै बेखौनो जों बुंनांगोन जे 2 बोसोरारि जे UPPL सरकारा जाफुंलांगोन, बेवहाय जोंहा गोजोनथाव इनफरमेसनखौ जों रायजोनो होनांगोन जे माने 15-17 बोसोराव जे BPFनि जे सासन, जे बेआइनि सासन, बे सासनफोरादि सोलिदोंमोन, बेवहाय रायजोफोरा गोजोननाय गैयामोन। खिन्थु प्रमद बर' जोंनि CM सार फैनाय लोगो लोगो, UPPL सरकार फैनाय लोगो लोगो जोंहा दिनै गासैबो जाथि जनगोष्ठी जों एखे लोगोनो दङ। आरो बेवहाय जोंहा गोजोननाया 100% जोंनि BTR ओनसोलाव फैबाय। दा बेनिखायनो बयनिसिमबो जों डेभेलप होननाय लोगो लोगो जोङो गोजोननाया जिहेतु जोंनाव फैबाय, सान्थिया जिहेतु जोंनाव फैबाय, सान्थिया जुदि फैबायबा बेवहाय माने डेभेलपबो जागोन। बेवहाय जुदि गावजों गाव अनलायलायबायबा बेवहाय डेभेलप जागोन। दा जोङो डेभेलपनि खोथाखौ बेखौनो बुंदों। जोङो गोबां माने रायजोफोरा गोजोननाय फोरमायदों। आरो जों दिनैबो जे जोंनि 2 बोसोरारि जे जाफुंगोन, बेवहाय जोङो गोजोननायखौनो जों फोरमायदों। आरो उननि समफोरावबो जोङो गोबां माने डेभेलपमेन्ट जोंनि ओनसोलाव जोंनि रायजोफोरनो, अन्यान्य जाथि जनगोष्ठीफोरनोबो जों होनो हागोन, बेखौ मिजिंथिनानै आंनि सुंद' बिबुंथि बेयाव फोजोबनाय। फंनैसो सोंबावनो आं नोंथांनाव। दा नै जोंना दे हानि पाट्टा रानबाय दङ होननानै बुंदों जोंनि सरकारा। बेयाव मा बिबुंथि होगोन नोंथाङा? मा बुंनो नागिरदों बेहाय? बेवहायथ' जोंहा जिबायदि माने प्रब्लेममोन, जेबायदि बे खोथाखौ लानानै जे हानि लेन्ड पाट्टा जे बेफोरखौ लानानै गोबां माने जोंनि गेजेराव माने जोंनि अन्यान्य जाथि जनगोष्ठी जोङो नायलायलायनो हायि, माने मेहेरलायनाय जादोंमोन, माने जेराव मेरावनो माने नांलाय खमलाय बुलाय सुलाय जादोंमोन। खिन्थु दिनै प्रमद बर' जे जोंनि CM सार फैनाय लोगो लोगो दिनै हानि लेन्ड पाट्टा बेखौ रायजोफोरनो मिनि हारा जों होनो हादों। आरो रायजोफोरा बेवहाय माने UPPL लं लिभ आरो बेवहाय प्रमद बर' लं लिभ बेखौनो बुंदों। दा बेनिखायनो आरो गोबां जोंनि खामानिफोरा जागासिनो दं। नै 17 बोसोराव जा जोंनि BTCआव 99नि टिचार, बै 17 बोसोरावदि होनो हायाखै, दादे जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारादि
बै 99 टिचारखौ दि थाइसे फैसा लायालासिनो दिनै रेगुलार खालामबाय बेनि खेत्रआव मा बुंगोन नोंथाङा? बेथ' एखेबारे माने जाय जाफेराखैमोन बेखौ जाय BPF सरकारा मावनो सानफेराखैमोन बेखौ खिन्थु 1.5 बोसोरावनो माने प्रमद बर' जोंनि CM सारा फैनानै नैबेखौदि साक्सेस खालामबाय आरो बहाय माने हाजार रोजा जों बुंनो हायो आरो 17 बोसोर आरो 2 बोसोरनि डिफारेन्सखौ बहाय जोंहा नुहुरो माने 17 बोसोराव मावनो हायैखौ जोङो माने 2 बोसोर जास्लाबियावनो माने 99 टटेलि माने साख्रिफोरखौ बिथाङा दि होनो हाबाय बेनो जोंनि माने 100% माने UPPL सरकारनि साक्सेस। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खामला रायजो राजा नोंथांमोन भिडिअआबो एसे मावबाय थादो गारि सिङाव दोङो नालाय दा आङो बै जायगासिम मोनहैनायनि उनाव मानसिफोरनि नुथायफोरखौ आरो प्रग्रामखौ गुबुन मोनसे भिडिअ लाबोगोन बेनिखायनो नोंथांमोना बे गुबुन मोनसे भिडिअखौबो नायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। जय UPPL नि जय।